गिबियावनो गासै जोंनि बर' रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय बरायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन। दिनैनि भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो, दिनै जोंनि हारिनिनो NLFB आफादनि दिनै जोनोम सान। गेवलां मेलबो खुंदों। बे गेवलां मेलखौ बबेयाव खुंदों आं दासिम मिथिनाय जाथ'वाखै। दिनै बे गेवलां मेलावहाय आं नुजाहैनो हायाखै, बेनि थाखाय आंखौ निमाहा हो। आरो जाय बिथांमोनहा बेवहाय थांदों बिसोरखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होनोबा जोंनि बिसोर इयुन जोलैनि थाखाय, इयुननि थाखाय हारिखौ जों दिनै नांनो थाखाय बे आफादखौ दानाय जादों। बेनि थाखाय जाय बिथांमोना दिनै बे मेलावहाय थांदों बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावबाय। जाय न'आव दङ, सोरबा खामानि बेस्थ' थांनो हायाखै, बिसोरहा जुदि सोरबाफोर नायनो आसा दङ, बहुद इयुननि थाखाय बा जोंनि हारिनि थाखाय गोबां खोथा बेवहाय मेलावहाय बुंगासिनो दङ। जाय बिथांमोना मबाइल दङ बिसोरहा बिथां देरहासार इस्लारिनि इउटुब चेनेलावहाय थांनानै नायहैथां। बिथाङा लाइभ होगासिनो दङ दासिमहालागै। आं दासो नायनानै आंबो मिथिनो मोनदों जे दिनैहाय NLFB जोंनि हारिनि आफादनि जोनोम सान होननानै दिनैसो आं मिथिदों। बेनि थाखाय आंखौ निमाहा होबानो जाबाय। मानो होनोबा आं बे साननैसोआ मबाइल बारा लानो मोनाखै आरो भिडिअ हगारनोबो टाइम मोनाखै, बानायनोबो टाइम मोनाखै। बिनि थाखाय आंखौ निमाहा होबानो जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा जोंनि बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैबो आंखौ निमाहा होबानो जाबाय। अब्ला दिनै बेयावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों।